So खुलुमबाय नोंथांमोना आंनि गोदान नोंथां बरायनाय जाबाय ना गोदान बोसोरनि गाहाय हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय ना दिनैहाय माने जों गामियावहाय माने सेंग्रा सिख्लाफ्रा रंजागोन आरो ना दिनै मोसागोनहाय आं बे भिडिअखौनो खिन्थानो नागिरदों आरो ना नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबाय आरो ना लेट्स गो होमबा भिडिअखौ सुरु खालामसै आरो ना बेनिफ्रायनो आरो ना आं दं आरो ना नै फंबायफोर दं आरो ना नै हेल' होनो हेल' बैहायबो मालाय सिगाङाव टिमाव दं आरो ना थांगासिनो दं ओमफ्राय जों माने एसे लेट जाबाय आरो ना रायजासिनसै ना मानसि मिथिया आरो ना मोसागासिनो ओमफ्राय जोङो न'आवहाय एसे दसे बेदरफोर सावफुनाय माने एसे लेट जाबाय आरो ना बेनिखायनो नै फट' शुट खालामदों आरो ना एसे थांसै होमबा गो एसे गोगोम मोसानांगोन बेयाव बोरो मानसिफ्रा आया बे न'खराव दाउला दंना गैया दाउजो जालांबाय